हेलो गाइस नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खेबसे बरायबावबाय। नोंथांमोननो आं दिनै मोनसे भिडिअ लानानै फैदों। बे भिडिअआनो जादों जोंनिनो बर' हारिनि सावथुन मुलुग गोदान हिन्दी सावथुन बि बयसआ सावथुन बिनि सावथुननि मुङानो जादों र'। बे सावथुनखौ नोंथांमोना नायनानै जेन बिखौ आरो जौगाहोबावो आरो जोंनि बर' हारियाव जाहाथे बिदि सावथुन गोदानै जोंनि हारिखौ जौगाहोलांनो थाखाय बिथाङा सानदों। बिनि साननाय बायदियै नोंथांमोनखौ नायनानै जौगाहोलांगोन होननानै नोंथांमोनखौ आसा फारिबाय। दिनै नोंथांमोना खोनादों जानो हागौ बि बयसआ जोंनिनो बर' हारिनि सासे सेंग्रा जोहोलाव। बिथांखौ नोंथांमोना हिन्दी मुभि खालामदों होननानै दुखु दामोन। जाहाथे जोंनि हारियानो गुबुन गुबुन जाथिनि गुबुन जोंनि इण्डियानि जेरै जोंनि हारिखौल' जों माबानानै जोंनि भाषाखौल' रायज्लायनानै जों दानि जुगाव जाया। ओंखायनो नोंथांमोनखौ जाहाथे हिन्दी मुभि खालामदों होननानै दुखु दामोन। जाहाथे गोग्गाथावसो बाथ्रा बियो, जानांगौसो, जानो हायोब्ला मोजां। बेल' नङा, गुबुन गुबुन हारसा, हिन्दी, बर' जायखिजाया मुभियावनो हाबनो हायोब्ला, मुभि बानायनो हायोब्लाथ' बिराद गोजोनथावनि बाथ्रा। नोंथांमोनखौ बेखौनो बुंनानै बे बिथांनि राव फिल्मखौ नोंथांमोना फारि नायलांनानै जौगाहोलाङो जेन इयुनाव आरो गोदान मोजां सर्ट मुभि लाबोनो हानायनि बिथांखौबो आंनि चेनेलनि गेजेरजों बिथांखौबो आङो गसाइनाव बोर बिनानै सासे हरनाय जाबाय। बिथांखौबो जाहाथे नोंथांमोना बिथांनि भिडिअखौबो गासैबो रायजोखौनो खावलायबाय नायनानै बिनि भिडिअखौ बा बिनि सर्ट मुभिखौ नोंथांमोनखौ नायलांगोन होननानै आसा फारिबाय। आं दिनै आंनि बड' मिक्सार ब्लगनि गेजेरजों नोंथांमोनखौ खावलायहरदों। दिनैनि फट'खौ आं देखायनाय जागोन। बिथांनि फिल्म मुभिनि फट'खौ नोंथांमोननो देखायनाय जागोन। नोंथांमोना नायलांबानो जाबाय। सावथुननि थामनेला बेनो, राव सावथुन। नोंथांमोना नायलांबाय था। नबजित नार्जारि इज उइनार। जेरै बिदिनो जोंनि नबजित नार्जारि फंबायखौ जेरै जोंनि आइ आफा बिदा फंबाय रायजो राजा बर' हारिया जेरै उइनार खालामदों, देरहासार जादों, बिदिनो बेखौबो जागोन होननानै आं नोंथांमोनखौ आसा फारिबाय। अननानै बेखौबो नायलांदो। जोंनिनो बर' हारिनि गासैबो बर' हारिजों गावबा गाव नायलायाबा जों गुबुनजों नाख्रेबजानायाव बोलो मोनो, गुबुना जोंखौ नाख्रेबनो आरो। बेनिखायनो नोंथांमोनखौ आरो खनसे खावलायबावबाय। आरो अननानै भिडिअखौ बा आंनि कन्टेन्टखौ मोजां मोनदोंब्ला नोंथांमोनखौ अननानै शेयार खालामो, कमेन्ट खालामो, लोगोसे साबस्क्राइब खालामनो दाबाव। अननानै आंखौबो नायलाङो। आंबो बर' हारिनि फिसा सासे। नोंथांमोनखौ आंनि बड' मिक्सार ब्लगखौ मोजां मोननानै बा मोजां मोनाखैब्लाबो अननानै आंखौबो नायलांदो। दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबबाय। गोजोन्थों। बाय बाय।